Hey friends, नोंथांमोनखौ बरायबावबाय आंनि चेनेलाव दा आसा खालामो गासैबो मोजां दङ। ओमफ्राय इलेक्शनाथ' जोब्बाय दा फैबाय माखासे कन्टेन्टआव दिनैनि बे कन्टेन्टआ अनलि फार्मार्सफोरनि थाखायल' आरो माने जायनोखि खेथि खालामग्रा नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोनाथ' गोबां बुंदोंमोन ना बिराद अखा साइक्ल'न फैगोन आरो फैगासिनो दङ दैबाना जागोन। बिनिफ्राय दिनैनि दिनावहाय फार्मार्सफ्रा आबादारिफ्रा मा जाखो मा प्रब्लेम जागासिनो दङ दुब्लियाव बेखौ देखायगासिनो दङ। दा दैया दंना गैला ना दै बारा जादों ना जायाखै खरान अभाब मारै माइ गायगोन बिनि सायाव डिटेल्सखौ होगोन। कमेन्ट्स खालाम नोंसिनिथिंहाय माब्रै जादों नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम दै दंना गैया माइ गायनो हादोंना हायाखै। स' आंथ' ट्रेक्टर होबाय ट्रेक्टराव जि खरस थांबाय बेखौथ' आं एसे एनै होलांबाय थागोन लासैनो। बिनिफ्राय मोनसे खोथा जायनाखि PM किसान मोनोना स' PM किसान मोनग्राफ्रा मोनसे खामानि मावनांगौ बेनो जाबाय 20 तारिख नैबे मासनि जुननि 20 तारिख सिगां जुदि नोंनि एकाउन्टआ KYC नांदोंबा हयथ' प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना स्क्रिनाव नाय आं होगासिनो दङ 20 तारिखनि गेजेराव मावनांगौनो माने नडेल अफिसारफोरजों कन्टेक्ट खालाम डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव थांनानै नङाबा CSC सेन्टाराव थांनानै KYC हो हयथ' माबा मोनसे हानि खाजोना माबा मोनसेफोर होनांगौ दङबा होबानो जाबाय जाहाथे 17 किस्तिखौ रिलिज खालामबा मोननाय बायदि। दाथ' सरकारा एलायन्सआव थाफिनसिगोन नालाय NDAहाय दा गोबां निउसआ मोननाय बायदिबा बेखायनो बिसोरो मोनसे आपडेट हरदों जे 20 तारिखनि गेजेराव KYC होयाखैबा होबानो जाबाय। ओमफ्राय 17 किस्तिया मथा-मथि लास्ट सप्तायावहाय जुनाव हयथ' जुलाइनि 15 तारिख सिगां एकाउन्टआव हाबनो हागौ आरो दा मोनसे खोथा आङो लेपटपाव फैग्रोबाय दै रायजोफोर बाव फैनानै नोंथांमोना नैबे PM किसाननि पर्टेलाव फैनानै नोंनि स्टेटासखौ नायनो हायो। दा PM किसाननि किस्ति सोनायनि डेटआ थांनाय बारना 28 तारिख फेब्रुवारियाव सोदोंमोन। ओमफ्राय नेक्स्ट होगोना हमना बे फेब्रुवारि ना बे फेब्रुवारि बिनिफ्राय नेक्स्ट किस्ति सोनाया माने टाइमा जाबाय एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव खनसे सोयो आरो अके थिग बिदिनो जुलाइनि सिगां सोगोन नालाय बेखायनो 20 तारिख जुननि सिगां बिसोरो KYC खौ नैबे KYCआ बेखौहाय होनो होदों। बे KYC होनोबा नैबे आधार कार्ड नाम्बारा बेखौ होनानै सार्च खालामनांगोन होमबानो नोंनि नामा फैखायो आरो दा बिनिफ्राय रोङाबा KYC होनो रोङाबा CSC सेन्टाराव थांबानो जाबाय। आरो नोङो नोंनि स्टेटासखौ नायनोबा नैबे स्टेटासआ बेयाव खनसे क्लिक खालामनांगौ। बेयाव खालामबाय दा जोङो नै खालामबाय बेयाव नोंनि फार्मारनि ID थायोना बे आइडिखौ बाव होदो नैबे केपसा क'डआ 5XK1J9 बेखौ नैबाव सेम टु सेम होनानै गेट OTP लांबानो नोङो नोंनि एकाउन्टखौ नुगोन आरो PM किसान एकाउन्टखौ मा जादों नोंनिया आरो देन जुदि नोङो ओमफ्रायहाय मा नोङो जुदि आइडियानो गैलाबा नैबे आइडिया नैबे रेजिस्टार नाम्बारा बेयाव खनसे क्लिक खालाम आरो ID गोमादोंबा बेयाव खनसे क्लिक खालामदो दा आं खालामना देखायबाय नै बेयाव खालामनाय लोगो PM किसान एप्लाइ खालामनायाव फन नाम्बार लिंक थानाय आधार कार्ड थानाय बेखौ बाव होदो बिनिफ्राय नैबे नाम्बारखौ बाव होबावदो केपसा क'डखौ बिनिफ्राय गेट OTP आव लांबानो नोङो मोनसिगोन। दा बे जाबाय फार्मार्सफोरनि रिलेटेड भिडिअखाय आं बेखौ खिथाबाय जाहाथे जायनाखि मोनबाय थाग्राफ्रा जेबो होनाङा जोंहानि मादारा मोनबाय थायो जेबो होनाङा जेब्ला सरकारा फैसाखौ हरगोन होमबाना फैखायो डाइरेक्ट जुदि नोङो सिगाङाव मोनोमोन नाथाय दा मोनासैबा नोङो खामानि मावना ला जाहाथे होयोबा माने मोननाय बायदि आरो खाफालाव दङबा खनसेनो 6000 8000 10000 मोननाय रेकर्ड दङ। दाथ' लोगोफोर आं खिथाबाय दा आं लांसै नोंथांमोनखौहाय दुब्लि बारियाव जे माबादि कन्डिसन जागासिनो दङ आबादारिफोरनि हालोदा बा जोंनि हालोदा। दा आंना नै फाइनालि गारिया डेन्जार बोराय दासिम माने गोदान लानो हायाखै आरो दा बेखौनो सालायगासिनो दङ एभेन्जार एकदम गोदो लन्च जागोदानाव बायदोंमोन 2018आव माने फुरा बिदिनो बुहुत शिलं थांबाय अरुणाचल थांबाय क'क्राझार थांबाय ओमफ्राय बाखि फिसा टाउनाव थांबाय तेजपुर थांबाय दा टेंगे प्रायाव थांलायसै खाथियाव बिसोरो एकदम टेंगे मोसानो एकदम गरम खालामबाय थायो माने बिब' जानायफोरनि गथ' गोजा एकदम गजा जानो मोनसिगोन दा बिसोरो आं गजा जाया रे माबा क्रिमबन नोंलाय मा जागोन मामाय साइकेल जागोन नों साइकेल जागोन फैबायलाय नों साइकेल जामारगोन अबे मोनसे जागोन साइकेलनिखौ बेखौ जागोन माखौ जागोन पेडेलखौ जागोन ना बास्केटखौ जागोन माखौ जागोन नो पिज्जा ए गाइस अखा गैयिनि थाखाय माबादि कारेन्टजोंहाय सारनांगासिनो दङ डेन्जार बिल जाखायो दा कारेन्टजोंहाय सारबाय आरो उफाय गैया नैबे पाइपजोंहाय हरो डाइरेक्ट बै ड्रेनसिम ओमफ्राय दा गोबां रायजो राजाफ्रा दाखालि बावै साइक्ल'न फैगोन होननानै बिराद गिदोंमोन दा आंनि उदालगुरि टाउन बेनिफ्राय टाउन एसे खाथियावनो आरो दा नायदों नै कन्डिसना
नै बेबायदि दै हरनानैसो माइ गायनांदों मानसिफ्रा जोंनियाव आरो माने दा खोथिया जोंहा फोबाय आरो नेक्स्ट सेटारडेआवनो फुगोन ओमफ्राय हमना ला सानडेनिफ्राय गायजेनगोन आरो हा स' दायो मा जाखो खोथाया आंथ' जुखाम गायदोंमोन दा दैयानो गैया नै नायदो एबार ड्रेनाव हरबाय आरो माने जुखामाव बिदि हरनो हाया दे जुखामाव बिदि दै हरबाथाय जुखामा माने गुनायनि चान्स थायो अभारद्राय स्पिड थाङा नालाय ओंखायनो दा माइबाथाय बिदि ड्रेनाव हरनो हायो आरो नै ओमफ्राय नायदो नै बयहाबो दै गैया ओरैबादि प्रब्लेम बैथिं नायदो बैथिंहाय मालायनि हा दैयानो गैया सिबायफ्रा उपाय गैया दाखालि बावै जोंहानावसो एसे कारेन्टनिजोंहाय माने दै लाथ'नानै बैयाव खोथियाखौ जेने थेने फोबाय आरो दा गैया नै दैयानो गैया नै बेवहाय हालेवबायना दाखालि हालेवनाय नुदों दा दैयानो गैया आरो दा मा जागोन मा दा खोथिया जुदि लावग'जोबबा राग'जोबबाथाय गायनो प्रब्लेम जागोन ना दाथ' टाइमा जाबाय दा मानसिफोरा एसे खस्थ' मोनसिगोन दा नै खराना ओरैबादि खरान जाबाय बैथिंहाय आलि दानगासिनो दङ जोंहा लेबारबो दङ आरो न'नि फादारबो दङ दा ओरैबादि खरान आरोना नै गाइसमान फुरा दै थोबसि गैखाया होनजायो दा नै जोंहा दै सारनायखायसो बेजोंहाय फैदों आरो बैयाव सोदों खोथियाव सोदों आरो ओमफ्राय दुब्लियाव सोदों बेजों ओरै थाङो दैना बैसिम मोनहैखायो दा नोंसिनिथिं माबादि दं कमेन्ट्सआव खिथाहरदो लोगोफोर दा बे भिडिअआ बारा गोलाव नङा जास्ट एसे नोंथांमोनथिंनिखौबो कमेन्ट्सखौ नायसै दा खोथियाव नै दैयानो माने न'निफ्राय सारनायखायसो एसे आराम नुदों आरो दा टटेलि दै गैया खिन्थु नैबावहाय दै हरबाय नालाय दा दै हरनायखाय दैया बाव फैबाय आरो दा बेखायनो गभर्नमेन्टआ एसे फाइनान्सियेलि एसिसटेन्स होजायो आरो माने राङारि अनसुंथाइ बेबायदि खरान जाबाथाय लन लानायफ्रा एकदम सुख'जाजोबनांगौ फ्रियावनो होमबासो खेथियकफ्रा एसे फ्रि जायो टेनसना दा नै एकदम टटेलि माने हालेवजोबखाबाय आरो ना खिन्थु दै नेगासिनो दङ दैयानो गैया ना हनै अखायानो हाया दा उफाय गैया मेचिनजों सारबाय आरो दा मेचिनजोंनो गायसिगोन जोङो ओइथिं साथाम मावगासिनो दङ आलि खोगासिनो दङ दा सान्दुङा ओरैबादि खरान होबाय रायजो राजाफोर अदालगुरियाव आरो जोंनि खोला अदालगुरियावहाय दा नोंसिनाव माबादि कमेन्ट्सआव खिथाहरदो दा बेनोमोन दिनैनि ससे भिडिअआ दा जायफ्रानोखि पिएम किसान मोनो नोंथांमोना मोनसिगोन अरुनदयआ 10 तारिखआव सोगोन 10 तारिखआव सोयो आरो जायखिजाया अक्ट'नि 10 तारिखआव सोयो जायनोखि महिलाफ्रा अरुनदय मोनो आरो जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय माने एसटिसि मेम्बार्सफ्रा फैसा मोननो गोनां दङ ना दा बिनि खामानिया जागासिनो दं अफिस लेभेलफ्रावहाय ओमफ्राय 15 आगस्टनि सिगां एकाउन्टआव सोगोन होनना बुंदों नालाय दा मोननायनि आसा दं आरो दा नै ओरैबादि बे जाबाय मेचिननि दै ओरैबादि माने मोनामो जि मोनामखायो दै मेचिननि दै हरनाय ओरैबादि मोनामो खिन्थु नेचारेल नङाना बियो अखानिफ्रायबा एकदम बरिया टेस्टि पियर जायो अखाना दा हनै गोमो फैदों आरो मेचिननिफ्राय सारनाय नालाय दा बेजोंहाय दैखौ हरगासिनो दङ ओमफ्रायथ' उफाय गैला बेनोसै नोंसिनिथिंहाय नोंथांमोनथिंहाय माबोरै जादों एसे कमेन्ट्सआव खिथाला हरदो जाहाथे रायजो राजाफ्रा मिथियो खोथिया नै एसे जबावनांगौ बेखौ गाया जोंहा खिन्थु आलदा खोथिया दङ बेलेगाव लाना फैगोन खोथिया आलदा हायावहाय फोनाय दङ बेखौहाय लानानै फुनानै लाबोनानै गायफैगोन डाइरेक्ट दा बेनो आरो जुखाम गायग्रा हायावबो माइ गायग्रा हायावबो जुखाम गायजायो जुखाम गायग्रा हायावबो माइ गायजायो होननायसो जाबाय माने खोथाया मोनसेयानो माने बेनोसै दिनैनिफ्राय लोगोफोर दा बेनोसैमोन गाइसमोन जुदि सोरबाफोर जुदि चेनेलाव साबसक्राइब खालामाखैबा गोदानै फैदोंब्ला साबसक्राइब खालाम माखासे इनफरमेसन टाइपनि भिडिअ मोनबाय थागोन नोंथांमोना प्लास गभर्नमेन्ट बेनिफिट्सफोर सफैबा खबर होगोन आं मा एप्लाइ खालामनांगौ खालामनाङा